दिनै गोथार शिवरात्रि फुजा रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय बायदिनो दिनै बाक्सा जिल्लायाव सानसेनि हाबाफारिजों बिबारि मिलौहाब कमिटिनि बानजायनायाव खुंफुंदों महाशिवरात्रि फुजा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय मायंपारा कल'नियाव बिबारि मिलौहाब कमिटिया शिवरात्रि फुजाखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। बे गोथारनि साननि शिवरात्रि फुजाजों लोब्बा लाखिनानै दिनै फुंनि समाव फुजा होनायजों जरासे फारौ बिरहोनायाबो जायो। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सिबियारि रायजो राजाफ्रा मा बुंदों फै मिथिना लानि। बाथौ थानसालि बेजों लोगोसे बाथौ थानसालि दंफायो, थेवबो बाथौ बिफाखौ जोङो बेयाव लुनाय जायाखै। बेनिखायनो नैबे कल'नि पारानि रायजोआ दिनैजों 9 बोसोर जाबाय। नै दिनैजों जोंनोमोन सिबिसुलाया जोंनो सिबिफैदों। बेनिखायनो बे बिथांमोना गावसोरनि खैफोद आफोदनि थाखाय बेखौ बे थानसालिखौ मोजाङै सिबिलांनो थाखाय माबादों आरो थेवबो आरो सिबिबावगोन, बिसोरो रोजा रोजायै सिबिलांबाय थागोन। बांनाय सायाव बांबाय दं, लोगोफोराबो फैबाय दं आरो लोगोसे गाव गावनि न'खरनि खैफोद आफोदाबो जोबस्रांबाय दं। बेनि थाखायनो नैबे बिथांमोननि जोङो दिउरि जानानै बिथांमोननि थानसालियाव जोङो दिनैजों 9 बोसोर जाबाय, जोङो मोजां मोनदों। बेबायदिनो थानांगौ। गथ' गथाय खैफोद आफोद आरो रायजो राजाफोरा फैनानै दिनै बेयावनो बोर बान्सा बिफैयो। दिनै फारौ हगारफैदों, बोरमा हगारफैदों। बेखौ जोङो दिउरि जानानै जों दिनै बिथांमोननि रायजो राजाखौ जोङो गोजोनथि जालांनो थाखाय जोङो बावहाय जों फैनाय जादों आरो बिथांमोनाबो रोजा रोजा गोसो गोरबोआव दङ, खुंलांबाय थागोन बेबायदिनो होननानै बिथांमोना बुंखानाय दं। आरो लोगोसे बावहाय जोंहा बाथौ दंमोन, नाथाय बाथौखौ जों दुमाखै। बेजों लोगोसे जोंहा शिब बाबा, शिबाबो बाथौ, शिबाबो बाथौ, दिनै बाथौआबो शिब। बेसोर सासेयानो सानै, सानैयानो साथाम बेबायदि जानानै दङ। दिनै ब्रह्मा बिष्णु महेश्वर, दिनै बर'आव होनो रां राशि, गोहो राशि, मैथा राशि, बिथांमोना बेनो। आं दिनै बेखिनिखौ मा बुंनो, दिनै कल'नि पारायाव जोङो दा सानसेनि थाखाय जों थांखि लादो आरो गोजोनै मा हाबाफारि फुंनिफ्राय बावनाय थिनाय होनाय जाबाय। जोङो गासिबनोबो साहा पानि होबाय, जोंनि भक्तफोरनोबो। दा नै बेलासे फारियाव जोंनाव नाम हमनाय दङ।